दिनैनि गोदान भिडिअआ जोंनि गोदान फेमिलि मेम्बारनि बेनि नेमा टेडी ओमफ्राय बेखौ दिनै भेटनाव लांनो नागिरदों स' भिडिअखौ नायलांबाय थादो Blue handshake. Good boy. Handshake today. So guys, दा आङो रेडि जाखांबाय जेकेटल' गाननांसिगौ ओमफ्राय थांनोसैबो Teddy. आगे पकड़ना है माउथ के सामने तो टाइट करके बनाना है रेडी बस हो गया एक ही है ना? एक ही है और फिर 15 दिन इसका के मुंह बाद दिखा. बाद एक दिन है कागज बना के दे Teddy, रहा है Teddy, Teddy. हाँ. 10-15 केजी होगा ना একটু পয়সা নহলে ইনজেকশন লাগিব দে अच्छा तो मिक्स है क्रॉस है ना नाम कुछ रखा है Teddy. टेरी TEDDY. डेट ऑफ बर्थ मालूम है नहीं. 3 महीना तो होगा अक्टूबर का होगा
Male and female? Male. Male. Brown or white? 우리 친구시네. दा इन्जेक्सनखौ थुखांबाय ओमफ्राय नैबे ग्रेभिखौबो लाबाय दा आयंमोननाव थांसै मा नाम आयं? बेयो दुगुबो होनो ओमफ्राय मोनसेया मामोनलाय दसबो होनो दुगुबो होनो मिनुबो होनो मोनथाम जोंना मावजिया जोंनि जि अरसिजोबो नालाय बे दुगुआनो बिराद हमो आरो एन्जरखौ हमो आरो अख्रेबो बेनिखायनो जोङो मावजिखौ फियो नोंथांमोनहाबो फिनो हागोन जि बुरजा दंबा एन्जर अरसिनि थाखाय ना दुगु मिनु औ होनदो औ होन नङा औ होन दस मा जाया उन्दुनोसै हनै फैगौ दुगु गोदोना मानदों दे आं खुनोसै थुखैनांसिगोन नोंखौ मेंब्रा जाथारबाय ना दुगु बेनि गस्ला बहा थांसाय गोजां बोथोरावसो बारग'लायसै गस्ला गानहोनो बावो ना मैनु औ होन दुगु औ होन ओरैनो हर हनै दिदिनथिं मैनु दुगु आयु थेदिया बिराद खराहाय फाख्राख्रानो बुल्लुजों ओमफ्राय जेबो नङा ना थाबाय थायोना बेजोंबो थाबाय थाबा जेबो नङा ना टमेट' गोदान जाग्रासो नैलाय टमेट' जायो मा नाम होनदों टेडी मेरी ओइ टेडी टेडी खुलुमदा हानसेक लाबोदो हेन्डशेक लियो बैजोंबो हेन्डशेक हाइ फाइ बेखौल' गोरों जेबो रोंला ओमफ्राय जानायखौल' रोंगौ दावर हामा ओइ हामा अब्ला था लियो दुस्थ' जादों बे गाज्रि जादोंना नोङो सियाल बायदि सिखावखौ 하드 हा सैमाखौ लांनो फैबाय फैदो माबा लोमजादों खाफाला गुदुंलाय जानानै जाबाय
दा जोङो न'आव सफैबाय इन्जेक्सन थुनाया सादोंदां ओंखायनो बारा दुस्थ' खालामाखै नैबे मासेनि नेमा बुल्दु सानैजों बिराद गेलेबाय थायो रेबिटबो दङ बेबो गेलेफायो स' गाइस बेनोमोन दिनैनि भिडिअ'आ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामना लादो